बिटिआरनि सिङाव जोंहा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला बे मेडिकेल कलेज लुनो गोनां बे कसुबारि गोजोन फोथाराव फैगौ 2, 3 आरो 4 खालार खालि मे खालार खालि सानथामनि हाबाफारिजों बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि जथुम्माखौ जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय आरो बेवहाय बानजाय आफादनि मोनसे गोख्रों बानजायनायजों सानथामनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो लाहार फाहार प्राय 80% प्राय जाबाय आरो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बिटिआरनि चिफखौ लाफानानै आसामनि मन्त्रि उजि ब्रह्म आरो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगेदेर बिश्वजित दैमारि बिथांमोननि माने नाजानायाव पेट्रनेसआव जोङो बे जानो गोनां 67थि जथुम्माखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होगासिनो दङ आरो जोंहा खाफाल गोनां बेनो जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबियै जोङो भारतनि गिबिसिन नोगोरारि जायखौ माने फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनदों हादोरगिरि रामनाथ कविन्द बिथांखौ जोङो बेहाय लाबोनो नागिरदों गाहाय आलासि हिसाबै आरो बिथांजों लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी आरो मेघालयनि गिबि मन्त्रि बेनिफ्राय सिक्किमनि गिबि मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि आरो बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ लाफानानै गोबां बाहाय रोंगौसा आरो माखासे गेदेमा सुबुंखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनहा बेवहाय फैगोन गोजोनथाव बाथ्रा जोङो दानि e-learning e-education आरो e-teaching मुगायाव जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे डिजिटेलाइज फर्मजों खारफानो थाखाय आरो गोदान सोलोंथाइ खान्थि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों खारफानो थाखाय जोङो माखासे मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो मोनसे मेसेज होनो सानदों आरो बे तामुलपुरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव आरो रायजो राजानि मददजों जोङो माखासे हाबाफारि आखायाव लागोन आरो जोंहा बेवहाय हादोरगिरिनि आखाइजों जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे गुगल्स प्रजेक्ट अनलाइन गुगल्स प्रजेक्ट लादों बेखौ बेवहाय लन्चिं खालामनाय जागोन बिनि दारै जोङो इंराजियाव लिरोबा बर'आव बेयो मोनगोन आरो बर'आव लिरोबा इंराजि हिन्दीयाव मोनगोन बेबायदि जोङो डिजिटेलाइज फर्मजों जोङो बे गुगल्स प्रजेक्टखौ लादों आरो बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बुंथिगिरिनि हेफाजाबाव जोङो राङारि अनसुंथाइ लानानै बेखौ खामानिखौ मावदों आरो बेजों लोगोसे जोंहा बर' बिजोंनि गोबां जेंना जेंगोना दङ बेखौ सुस्रांनो थाखाय जों थान्दै मेलाव सावरायगोन आरो लोगोसे जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ माने बेखौ जोङो बे थान्दै मेलाव सावरायगोन बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जाहाथे बे खुंगा 67थि बे तामुलपुर जथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थाङो आरो बयबो हारि हारिसा धोरोम राव ओरै फाराग लाखियालासिनो हारिमायारि बे आफाद जातीय अनुस्थान जायखौ होनदों बर' थुनलाइ आफाद बेनि हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होयो आरो गासैबो बिथिङाव जाहाथे बयबो मदद होयो आरो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोङो हादोरगिरि नुजाथियाव जों जाहाथे आब्रुथि गोनां गोजोन आरो खौसे जोङो बेवहाय नुजाफैनो हायो बेनिखायनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों आरो जों आसा लाखियो बे तामुलपुराव कसुबारियाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 67थि जथुम्माया जाफुंसार जागोन आरो जोङो रायजो राजानि मदद मोनगोन बिथाङा बाहागो लाफैगोन बिनि गेजेरजों बर' हारिनि राव हारिमु थुनलाइफोरा माबायदियै जौगाखांनाय फैगोन होननानै नोंथाङा सानो बेयो माने दानि जोङो सोलोंथाइ खान्थि जिथु गोदानै माने गाहाय मन्त्रि
नरेन्द्र मदिनि जिथुनिखि फोसावनाय दैदेननायाव डिजिटेल इन्डिया डिजिटेल एडुकेसन जानो थांगासिनो दङ आरो जोंबो भार्नाकुलार मिडियाम बर' रावखौ जोङो जिहेतु बे रावा 80 फारियाव हाबबाय आरो भारतबर्षनि मोनसे गनायथि राव हिसाबै जोङो मोननो हादों बिनि माने बिथाखौ जाहाथे गोख्रोंसिन माने जाहोनो हायो बेनि थाखाय जोङो गिबिसिन नोगोरारि हादोरगिरिखौ लाबोनानै जों मोनसे इयुन जोलैनो जों मोनसे मेसेज होनो थाखाय इयुन फरायसा आरो इयुन जोलैनो जोङो मोनसे मेसेज होनो सानदों जे बर' रावा दिनै बिराद माने जौगाखांनाय राव आरो बे भारतनि मोनसे गनायथि मोननाय राव आरो बेखौ जोङो मोनसे लिंक लेंगुवेज भारतनि लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो फोसावनो थाखाय बेखौ नाजादों आरो दानि जोङो आथिखालनि मुगाजों खारफानो इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय बे रावखौ माबोरै जौगाहोनो हायो जाहाथे हादोरगिरिनि नुजाथिजों जाहाथे जोंनि रावनि जिथु बिथाथि जिथुनिखि फाउन्डेसन बेयो गोरासिन जायो बेनि थाखायनो जोङो हादोरगिरिखौ बहाय जे बिटिआरनि माने अनसुंथाइ आसाम गभर्नमेन्टनि अनसुंथाइ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसुंथाइ जों दिनै बहाय बानजाय आफाद दानानै जोङो हादोरगिरिखौ लाबोनो नागिरदों आरो हादोरगिरिया बहाय फैनानै जों बहाय ज' जाफैगोन आरो बिथांनि खुगानिफ्राय बिथांनि माने बिबुंथिनिफ्राय जों जाहाथे बर' हारिया मोनसे आगानै दावगानो हायो बिथांनि माने जिथुनिखि बिबुंथि बेनि दारै जाहाथे जोङो बर' हारिया मोनसे मुलाम्फा मोननो हायो बेखौनो जोङो आसा फारिनानै बिथांखौ जोङो बहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों जोङो नारा नांगासिनो दङ आरो बेबायदि बेलायाव जोंनि 21टा साब कमिटि जोङो दाना लादोंमोन आरो बेबायदि बेलायाव जिहेतु सान हर नुगासिनो जोङो तामुलपुराव थांनाय मार्च दाननिफ्रायनो अखाया हागासिनो मार्च एप्रिलावथ' बाराद्राय हादों आरो बेबायदि बेलायाव जोङो नंगौ दुब्लिया किसु गोजौ दङब्लाबो बांसिनानो गोथौ होनब्लाबो भुल जाया बे गोथौ जायगाखिनिखौ जोङो माने गोजौ खालामनायनि थाखाय हयथ' बहुत रांखान्थिनि आंखाल जादों आरो बेबायदि बेलायाव जोङो हयथ' किसु लामानि बेबस्थाखौ जोङो सेन्ड ग्रेभेल होनानै किसु माने राहा लानाय जादों आरो बेबायदि बेलायाव जों सानो जोंनि जिखिनि मावथि हान्जा बिथांमोना जि रायजो राजाखौ सामलायनायनि थाखाय थोजासे माने नांगासिनो दोङो आरो बेबायदि बेलायाव जों साक्सेस जागोन होननानै सानदों बे अखा हायोब्ला माबाफोर रायजो राजाफ्रा उसुबिदायाव गोलैगोन नामा अखा हायोब्लाथ' असुबिदायाव गोलैखागोन मानो होनबा जोङो जितु दुब्लियाव लानाय जादों मेक्सिमाम माबा ओनसोलानो जोंनिया जेरै मार्केटनि प्लेसा प्राय गोथौ आरो बेबायदि बेलायाव रायजो राजाया जितु अपेन माने फिल्डआव मेसें दिनाव जितु जोंनि जथुम्माफोर जायो साधारनते बेबायदिबा निस्सय मोजां जागौमोन नाथाय दैज्लां दिनाव जिहेतु जथुम्माया जाबाय आरो दुब्लिया जिहेतु आंखाल बेबायदि बेलायाव रायजो राजाया किसु असुबिदायाव गोलैखागोन नोंथांमोना रायजो राजाफोरनि थांलाय फैलायनि थाखाय माबायदि सुबिदा खालामना होदों बेबायदि बेलायाव जोङो जिहेतु तामुलपुर हायार सेकेन्डारियाव बा कमार्स कलेजाव प्राय 4 किल'मिटार जागोन बे 4 किल'मिटारखौ डेलिगेटफोरखौ लाबोनायनि थाखाय जोङो हान्थामेलानि बिखेखय गारिनि सुबिदा खालामनाय जागोन नोंथाङा फैगोन बिनि गेजेरजों मा बर'फोरनि गेजेराव माबाफोर सोलायनाय बा मेसेजआ बेनो जे भारतनि माने बर' थुनलाइ आफादनि जितु हिस्टरि बे हिस्टरि हिसाबै जोङो सानदों जे जों गोग्गानो लागा बाथ्रा दि तामुलपुर बायदि जायगायाव गोदानै जानाय बे तामुलपुर जिल्लायाव जोंनि हादरगिरिया फैगोन आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद बर'नि मोनसे सिनस्रि आरो बे सिनस्रिनि बे माने जथुम्मायाव जिहेतु बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां मेलाव बिथांखौ जों हांख्रायनाय बायदि बिथाङा नुजागोन बेनि थाखाय हयथ' भारताव बे मोनसे प्रसार जागोन जे बर' माहारियाबो मोनसे राव आरो थुनलाइखौ फेहेरनो थाखाय मोनसे बर' थुनलाइ आफाद बायदि आफाद दङ आरो बेनि गेजेरजों बर' राव एबा बर' माध्यमखौ जोङो गोजौसिनावलागै लांनायनि थाखाय मोनसे खाबु मोनगोन होननानै जों सानदों जोंथ' बे बुस्थुखौ नोंथांमोना मिथिगौ जोङो बानजाय आफादसो आरो बेबायदि बेलायाव जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जितु डेलिगेट हल बे डेलिगेट हलाव डेलिगेटफोरनि जितु राइट्स बे राइट्सखौ बिथांमोना मोनगोन डेलिगेट हलाव आरो बेबायदि एजेन्डा हिसाबै बिथांमोना सावरायलायनानैसो बर'नि फैनाय दिनफोरनि जितु
समस्या बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय डेलिगेटफोरा बेयाव प्रप'जेल होयो एबा थिरांथा लायो बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि जिथु डेलिगेट हल बेखौ केन्द्रीय कमिटिया सालायलांनायखौ जों नुनो मोनदों बेखौ अबयसे आं बावैसो बुंबाय जोंनि तामुलपुर हायार सेकेन्डारि कमार्स कलेज बा जोंनि खाथि खाला जिखिनि हाई स्कुल दोङो मेक्सिमाम 4 किल'मिटारनि भितरावनो बेखिनिया जागोन आरो बेबायदि बेलायाव जों थांनाय फैनायनि राहानि थाखाय गारिनि बेबस्था खालामनाय थाखाय जों सिन्था खालामनाय जादों